थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांदो आङो देखायलांबाय थानोसै जोंहा नै गामियैनो लावखार ओंखाम जानाय रायजो राजाफ्रा मोसाबायानो ओइथिंहाय मोसागासिनो जोंहा बिदिनो ज' ज'यै रायजोयैनो बोसोराव खेबसे लावखार ओंखाम जालायो नोंथांमोना देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि गामिनि लावखार ओंखाम जानायखौ नैबे संनाय खावनायनि रायजोयैनो सङो आरो ओमफ्राय बिसोरसो देखायबाय ओंख्रि संग्राफ्रा ओंख्रि संबाय बेदरा अमा दाउ ओमफ्राय कफि लाब्रा सबाय ओंख्रि नै बिसोरो रानग्रा बैसोरो ड्रेस गाननाया ओमफ्राय नैबे जाग्रा आरो बेहायनो जों जिरायथ'नानै दं बेहायनो जाग्रा बियो नै बिसोरनो रानग्राफ्रा जों जिरायजोब्बाय ज' ज'नो जानो थाखाय लाब्रा बेदर खाजि जानो नोंथांमोना नायलांबाय थादो।